3 बोसोरावनो UPPL नि सासन फैनाय लोगो लोगो रायजोफ्रा गोजोन मोनबाय रैखाथि मोनबाय समस्थिया जोंहा बांनो थांगासिनो दङ बे गासैबो थासारिखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों दिनै भैरबकुन्द समस्थियाव जोंनि UPPL नि पार्टीनि जि मोनसे मिटिं जादों बेवहाय 12 निफ्राय 1700 सुबुङा पार्टीयाव जइन खालामगोन होननानै जोंनो ब्लक कमिटिया फोरमायदों आरो माखासेखौ आंनि आखाइजों आं जइन खालामदों बेवहाय माखासे यंग युथ लिडारफोर फैदों आरो गुबुन गुबुन हारिनि इन्टेलेक्सुवेलफोरबो फैदों बिथांमोनखौ आं जइन खालामहोदों दायो UPPL होनना बुङोब्ला बयबो जोबोद मोजां मोनो मानोना 17 बोसोर BPF नि सासननि समायाव रायजो राजाफ्रा जेखौ लुबैदोंमोन बेखौ मोनाखै 3 बोसोरावनो UPPL नि सासन फैनाय लोगो लोगो रायजोफ्रा गोजोन मोनबाय रैखाथि मोनबाय मोजां थासारि फैबाय गावनि गोसो बायदियै गोसोनि साननाय बायदियै रायजो जानो हानाय मोनसे परिबेस फैबाय बेखौ बयबो रायजो राजाया मोजां मोनदों बेराफारसेथिं बर' हारिनि थाखाय मोजां बाथ्रा जोंनि बिदा फंबायफ्रा दिनै न'आव फैजोब्बाय जोङो दायो हारिखौ बोरैहाय दैदेनलांगो बिनि थाखाय खौसे जानानै खामानि मावनांगो बेल' जोंहा थासारि दङ फारसेथिं मोनसे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन संकसनिफ्राय सदियासिम जोंनि रायजोआ जानांगो दिनै संकसनिफ्राय सदिया नङाब्लाबो गहपुरसिम जोंनि रायजोआ अरनायनि मोनसे खाबु फैबाय दा बेबायदि माखासे समस्थिया जोंहा बांनो थांगासिनो दङ बे गासैबो थासारिखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों आरो BPFआ बेफोरबायदि खोथाखौ साननो रोङाखैमोन बिथांमोना जौ जुवा गाज्रि साननाय गाज्रि मावनायजों राजखान्थि दैदेनदोंमोन बिखौ दिनै रायजो राजाफ्रा खुनु एक्सेप्ट खालामा मोजां मोना सानैसो गावसोरनि मानसिखौनो बिथांमोना ओरै जइन खालामलाय ओरै जइन खालामलाय खाना जाहोलाय माबालाय बेखौ खालामगासिनो दङ बयनिख्रुइ दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे गोदो गोदायनिफ्रायनो बयबो दैदेनगिरिफ्रा भाषण होबोबाय गावसोरबो होबाय सुबुं सम्पद नांगो सुबुं धोन नांगो IAS IPS नांगो डाक्टार इन्जिनियार नांगो किन्तु दिनै बाथौ खेराइ मोनसे हटेल बानायनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथौ खेराइयाव लाइमोनफोरखौ लाबोनानै बेवहाय बायदिसिना जौ लोंनाय DJ दामनानै मोसानाय आरो फरायसाफोरखौ फरायनायनि थासारिनिफ्राय गुबुंले खालामनाय मोनसे थासारि दागासिनो दङ कलेजाव फरायफुनाय फरायसाफोरखौ इउनिभारसिटियाव फुनाय फरायसाफोरखौ लाबोनानै जयनिं खालामहोनाय पार्टियाव जयन खालामनो सोरबा गोसो दङ बे जुदा खोथा किन्तु बेवहाय खाथि खालानि रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो कमप्लेन होगासिनो दङ बेवहाय अराय सम DJ दामो सेटारडे सानडे सनिबार देवबार साननैयाव हराव मानसिफ्रा उन्दुनो हाया दा सासे एसेबां गोबाव हारिनि दैदेनबोनाय मानसिया बेबायदि खोथाफोरखौ साननायासो जोबोद दुखुनांथाव जादों सारनि माखासेफोरखौ मोजां मोनदों मानो होनोब्ला जेरावहाय 17 बोसोर बिथांमोना मुसुगुमुरजों दिन थांबाय नोंथाङा स्कुल रिपेयारिं खालामदों गोबां बेबायदिनो फैसाखौहाय मोजां इउटिलाइज खालामदों सार बिनिफ्राय सार मा बुङो सुबुं धोन दानायानो जोंनि थांखि फरायसालिफ्रा अखा सेरजोबनाय जाबायमोन बादामालि खालामजोब्बायमोन थांनाय बोसोरसेयाव जोङो 500निख्रुइ बांसिन स्कुलफोरखौ रिपेयारिं खालामदों 100 गोदान स्कुल लुदों जोङो मडेल स्कुल आरो लोगोसे दायो फोरोंगिरि थिसननाय फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होनाय साइन्सनि ट्रेनिं होनाय गं 20 बासाव साइन्स लेब जोंनि फरायसाफोरखौ फोरोंगासिनो दङ जोंनि फोरोंगिरिफोरखौ बेंगलराव साइन्सनि ट्रेनिं लानो हरदों फोरोंगिरिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय दिल्लीयाव ट्रेनिं लानो हरदों गोबां रोखोमनि खामानिखौ जों मावगासिनो दङ लाइमोनफोरनि थाखाय दाउ अमा फिसिनाय बड'फा माने लाइभलिहुड मिशन गोबां रोखोमनि खामानिफोरखौ जों आखायाव लादों सानसे नोंथांमोनजों अदालगुरियाव फैनानै मोनफ्रोमबो बिसयखौ लानानै आङो गोलावै सावरायगोन आरो नोंथांमोना गासैबो सोंलुखौ सोंनो हागोन आं गासैबो फिननायखौ बड'लेण्डनि सोमावसारनाय समावबो 100% बड'लेण्ड जाया होननानै हेंथा होदोंमोन BTR एकर्डनि इमप्लिमेन्ट जानायाव बिथाङा हेंथा होदों हाग्रामा महिलारिया नोंथाङा जेखौ सोंदों बिनि फिननाया मोनसेल' हाग्रामा महिलारिनि गोसो गोरबोआव हारि होननाय बर' फिसा होननाय हारिनि एजेन्डा होननाय जेबो गैया बिथांनि गोसोआव दा मोननैल' खोथा दङ फैसा आरो पावारनि थाखाय बिथाङा बायनोबो हायो फाननोबो हायो सिगिनोबो हायो गावबो माने मालायनियाव बन्दक थानो हायो जि नांगौ बेखौनो खालामनो हायो हारिनि जेसेबां अलखद जागोनब्लाबो बे खोथाखौबो बिथाङा उल्थायनानै बुंनो हायो बिनि गोबां फोरमान जोंनि आखायाव दङ दा नंखायनो हारिया मा सानो बेखौ डिसिसन लानो सम जाबाय जे हारिया जुदि गोग्गो आरो जौगानाय थासारि दानांगौब्ला हाग्रामा महिलारि होननाय मानसिखौ कुनुदिन माने दिनै रायजो राजाफ्रा आरोबाव जायगा होनांगोन होननानै आं साना खुलुमनोथ' नांगोन बिथाङा दिनै नङा गाबोन खुलुमनांगोन नाथाय आं खुलुमजानाय नङा मानोना बिथाङा बैसोआव आंनिख्रुइ देरसिन बिथांजों
खुलुमजानाय आंनि थांखि नङा बर' हारिनो मोनथायखौ लाबोनानै सासे बर' फिसा हिसाबै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव खामानि मावलांनायासो आंनि थांखि हाग्रामा महिलारि बिथांजों खुलुमजानाय आंनि थांखि नङा सार नोंथाङा बोसोरबानि टारगेटआव बोसोरथामावनो जथेस्थ' मावनो देखायनो हाबाय सार आरो बिदि फिन बोसोरबा फैगौ बोसोरनैयाव जिखिनि खामानि मावगोन बेजों जोंनि माहारिया फैबाय थानाय 20 बा 50 बोसोराव जाहाथे जौगालांबाय थानो हायो बिनि फाउन्डेसनखौ गायनो थाखाय खामानि मावगासिनो दङ मोनफ्रोमबो जिल्लायाव दायो कचिं सेन्टार जागोन मोनफ्रोमबो VCDCआव नलेज सेन्टार जागोन आरो जायखौ जों रायलायो आमेरिका इंलेन्ड जापानफोर बायदि जौगालांनांगौ बिनि माखासे मिशनखौ जों बानायगासिनो दङ आरो बिनि थाखाय गुबुन हादोरफोरजोंबो सोमोन्दो दानानै माखासे खामानिखौ मावगासिनो दङ हारिमुनि बिथिङावनो जा सोलोंथाइनि बिथिङावनो जा जेखौ हाग्रामा महिलारि आरो बिथांनि टीमा सानाखैबो मावाखैबो फरेनाव थांनानै बिथांमोना जौ लोंनानै गिदिंहैदोंमोन बेनिख्रुइ जेबो मावाखैमोन थेंक इउ